दा बेवहायफ्रालाय फेसबुकआवसो नुखादों आयो जारला खालै दिनैहाय ब्रादार नोजोरस्रांनि हाबा दङ गामियावहाय अन्जना दैमारि हिन्जाव गोदाननि मुङा ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ लाबोदों जाहैबाय लाइमुथिनिफ्राय लाबोबाय दा ओरैबायदि मोजां जानानै थांबाय हाबाया बेखौनो आङो एसे दिनैहाय हौवा गोदाना भिडिअ लादोलै आदा होननानै बुंनायखाय भिडिअ लाबाय आङो मेम'रि हिसाबै थाथोंसै फंबाया देनांहाय नायथोंसै आंनि हाबाया माबायदिमोन होननानैहाय फिउचारावहाय दा बेखौनो मेम'रि सिस्टेमैहाय आं गालांनोसै नोंथांमोनाबो एसे नायफालांनो हागोन दा गिर्जायाव सफैबाय नै हाबा होसिगोन आरो दिनैनि बे हाबाखौ इसोरनि नियमजों हाबा खुंनो आं बेखौ बरायनानै बाइबेलावहाय लिरनाय दङ उनाव इसोरा होनबाय मानसिया हारसिङै थानाया मोजां नङा आं बिनि थाखाय बिनि लोगो सासे गोरोबथाव दानानै होदों आरो इसोरा बेबायदिनो मानसिनि थाखाय लोगो गोनां जानायखाय उन्दुलां होनानै बेनिफ्राय खामि मोनसे बख'बाय आरो सासे लोगो हिसाबै मानसि लानानै दङ मोनसे न'खर इसोरा संनानै बयबो न'खरखौ इसोरा हारसिं थानायखौ मोजां मोनाखै हाबा जानांगौ न'खर दानांगौखौ इसोरा मोजां मोनदों आरो बे हिसाबै दिनै बे समखौ नोंसोरनो होबाय बेनि थाखाय इसोरनि बिदैजों जों नोंसोरखौ दिनै हाबा खालामनानै होबाय नोजोरस्रां आरो अन्जना नोंसोरखौ बाइबेलनिफ्राय जेसेबां बाथ्रा बुंनानै फोरोंबाय बेखौ लानानै दिनैहाय नोंसोरो इसोरनि सिगाङाव समाय लानांगोन आरो समाय लाखांनायनि उनाव बे आखथामखौ नोंसोर सानैजों सालायनांगोन दै बेखौनो नोजोर आंखौ बुंबाय नोङो दा गावनि आखाइजों जाय सिंग्रिनि आखाइखौ हमबाय बेखौ नोङो गावनि असे हिन्जाव हिसाबै नाजावखाबाय दा नाजावबायब्ला नों गोसोआव लादो नोङो बेखौहाय नाजावबायब्ला थैस' थांस' नोंनि गोसोनि अननाय जोथोन हेफाजाब जेब्लाबो नोङो नोंनि बिसिनो होनांगोन जेब्ला जेब्लाबो नों बेखौ गावखौ बायदि अननानै दैदेननांगोन द्वितीयते नोङो नोंनि बिसिखौ मालाबाबो अबिसास खालामनो नाङा फोथायनायखौ दोननांगौ दे ओमफ्राय लास्टआव नों दिनैहाय जेरै हाबा खालामबाय बेबायदिनो अन्जनाया नोंनि गोरबोआव जायगा मोननांगौ बिनो नों जायगाखौ मोननांगौ मानिगोन दा दे होमबा नों खुगाजों सोंनांगौ आं बे गासैखौबो मानिनो थाखाय इसोरनि सिगाङाव सिमान बे नोंनि प्रतिगा दै अन्जना नोंबो दा गावनि आखाइजों जाय हौवानि आखाइखौ हमदों बेखौ नों गावनि असे हौवा हिसाबै नाजावबाय नाजावबायब्ला नोंबो गोसोआव ला थैस' थांस' नों नोंनि हौवानि सिङाव गंनानै नोंनि फिसायखौ नों मान आदर सन्मान जोथोन अननाय गोजोननायखौ देखायबाय दे द्वितीयते नोंबो नोंनि फिसायखौ मालाबाबो अबिसास दाखालाम लास्टआव नों जेरै हाबा खालामबाय दिनैहाय नोजोर स्रांखौहाय बेबायदि नोजोर स्राङाबो नोंनि गोरबोनि सिङाव थैजासे जायगा मोननांगोन मानिगोन दा दे अब्ला नोंबो फुवा जाबावनांगौ आं बे गासैखौबो मानिनो इसोरनि सिगाङाव सिमान लाबाय हामबायसै बेबो नोंनि प्रतिगा जाथोंसै दे दानि बे आखथामखौ सोनांगौ आखथामा गल जरा गैया दा थिग बेबायदि नोंसोरनि अनलायनाया जरा गैयै जानांगौ जरा ओंखारब्ला आखथामखौ जेरै गाना नोंसोरनि अनलायनाया जरा गैयै जानांगौ द्वितीयते आखथामखौ नोंसोर जेब्ला गानगोन जोथोन खालामगोन दा बिदिनो नोंसोरनि अनलायनाया नोंसोर सानैनि थाखाय जोथोन गोनां जानांगौ जोथोनै अनलायनांगौ थामथियावहाय बेखौहाय नोंसोरो दाम होनानै बायबाय एसेब्लाबो गोबांना बुरजा दाम दं दा थिग नोंसोरनि अनलायनाया दाम गोनां अननायजों बेसेन गोनां अननायजों नोंसोरो अनलायनांगौ दे औ दे जाबाय नोङो आगदानि 2 नम्बर रासियावसो दे दाना नैबे सिखौ ओरै बोदलाबनानै दा लोगोफोर हाबा होखांबाय न'आव लानानै थांसिगोन आरो
नै हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ एसे मोजाङै नायनानै लादो नै मोजां मोनदों दा गोसोखौ हाबा होखांबाय नालाय दाथ' दा बिबार मालाखौ गानहोबावबाय सासेसो बारदावलाय दे साना होदि सादु दे साना होदि सादु औ फैदो दे दायो न'आव लानानै थांसिगोन जोबोद मोजां जादों हाबाया मानो होनना बुङोब्ला हाबाया गिदिर खुंब्लाबो हाबा फिसा खुंब्लाबो हाबाखा दा बिदि आरो हौवा गोदाननिसो होननांगौरा हिन्जाव गोदाननिबो होनांगौ दि सानना होदि दा न'आव लांगासिनो आरो न'सिम सहैखानांगौ दा दायो न' फारसे मोनफैबाय आरो नै गेट मोनफैबायानो ओमफ्राय नै न'आ बेनो आरो गय बागान गोजा हौवा गोदाना नै बेबायदि डिसलेरजों होबाय जोंना फंबाया नै ओमफ्राय बेयाव मा नेम खालामना दोनदों बिसोरबा मा नेम खालामदों नोंसोरलाय 200 नांगौ दे ओमफ्राय नै ओरै सफैबाय दुइस'खा ओमफ्राय खम जाया बाखि जाया एसे दाम लाना हो डिसकाउन्ट मोना गासिबो दा बिदि आरो ओमफ्राय न'आव थांनोसै आङो ओरैहाय नैबेनो आरो न'आ मथा मथि सिम्पोल खुंबाय दै हाबाखौहाय मानो होनना बुङोब्ला हाबाया गिदिर खुंब्लाबो बे हाबाखा फिसा खुंब्लाबो हाबाखा नाथाय हाबाया हाबा एखे आरो ओमफ्राय दा बिराद मोजां बानायदों नै दा आं सिङाव हाबोथारबाय आरो ने बाखि मा एरेन्ज खालामखो दाउ दङ अमा दं पनिर औ बेदरबो दाउबो जायैफोरनि थाखायनो दा बिदि आरो ओरैबायदि बरिया सिङावहाय नै बिदि खालामबाय ओरैहाय जाहैबाय हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायगोन नोजोर उइथ्स अन्जना ओमफ्राय ओरैहाय माखासे संनाय खावनायखौबो एसे देखायनोसै आङो ओरैहाय जाहोग्राफोरनि थाखाय बानायदों आरो मोनसे हटेल एन्सास दं नै मिस्टार रेन्जेन नालेर होननानैबो बुङो बिथांखौ नोङो नायदों नामा औ आङो दे फुरा संगासिनो दं ओमफ्राय बिदि आरो ओरैहाय नै फेस्ला संगासिनो दं अमा नोङो संदों दा मावना हो दा ओरैहाय नै बिनानावमोनाबो जानायसै रेडि जाजोब्बाय ओंखामा फुरा बेदरा होफैथ'वाखै आरो दासो होगासिनो दङ नै हाबायाव नोंलाय मा बेदर जानाय दि जाना होदो ओमफ्राय नै ओरैहायबो रानगासिनो दङ माथो इला अनला नामा दे बरिया नै ओरैहाय रानगासिनो जागासिनो ओरै जाबाय नै बाजै पेपार गारि मा बेदर जादों हा दाउ बेदर औ अमा दाबो जानो हायो दा दि मोजां जानो हो ओरैहाय जाजेनलाबाय आरो नै गोबां मानसिफोर जागासिनो दङ नंगौ बे अजाया रानगासिनो दङ नै जागासिनो फुरा नै जाग्राफ्रा जाबाय रानग्राफ्रा रानदों दे माबायदि जाखो दे बरिया जादो दे
ओरैबो जाबाय मा जादों नानि ओरैबो जाबाय नै ओरैहाय जाहोजेनबाय नै नोंलाय माथो बेदर जानाय अमा ए नै ओरैहाय फुरा रानगासिनो दं रानग्राफ्रा सिलेबले हाबा आरो बरियाल' ओरैहाय जाहोबाय आरो दा आंबो बुरैया राननानै होदों नै ओंखाम नों ओंखाम रानदों मावनासो जोंहाबो जाबाय माइनावाबो जाबाय मा बेदर जाखो होनलाय गोथावबा अमा ए बिदि मावना बेखौनो जानांगौलै माथो सिरिसो दोनखोरा सेंग्राफोर दामग्रालाय हा आइये ओरैनोसो दोनजोब्बाय नै गुलदुं गालदांनो थै माथो जाखो दामदो आइयो दा मोसानांगौलै हाद्रि फुलायगासिनो आं एसे दखानाव लोगो मोनहैखादों ओमफ्राय बिदिसो Hei, kira, oril suaranya boriar aja, ribet.